आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो थांखांनाय जिखिनि सम बे समा रोमै रोमै जाखांफैफिननाय मोनदों। मानोना थांनाय गोलाव समा दुलाराय बर' फरायसा आफादजों थानानै खामानि मावबोदोंमोन आरो बेयाव फरायसाफोरखौ लानानै गुबै जों खामानि मावबोदोंमोन। स्कुल, कलेज, इउनिभारसिटि बेफोराव थांनानै फरायसाफोरजों लोगो हमनाय, जेंनाखौ सावरायनाय, सोलोंथाइखौ बोरैहाय मोजां लाबोनो हायो बेनि बागै सावरायदोंमोन। दिनैहाय दक्षिण बिजनि बे डिग्रि कलेजाव फैनानै आङो बै खोथाफोरखौ गोसोखांफिनदों। दिनैहाय गोदानफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि एबा फ्रेशमेन ससियेल डे, बे सानाव आङो फरायसाफोरजों लोगो मोननानै मोनसे नस्टालजिक मोनसे थासारि मोननाय मोन्दों। बेयो भेन्सार दासिमबो गभमेन्ट जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै, गोबां जेंनाजों बिथांमोनहा जुजिनानै दङ। दा बिटिआर सुक्तिनि 6.3 जि दफा, बे दफाजों थांनाय बोसोराव माखासे कलेजफोरखौ बारहोनाय जाबाय, खिन्थु बे दिनै थालांनानै दं। दिनैहाय सरकाराबो निस्सय नाजाबाय थादों। दा बेजों बे कलेजखौ बारहोनो हायोबा, जिथु नैबाव बे बिजनि दक्षिण बिजनि हालाम बा आनन्द बाजार हालामाव बेबायदि गोजौ सोलोंथाइनि फसंथान जोबोद गोनां जाथारदों। दा जिथु बेयाव 400नि बारा फरायसाफ्रा बेयाव फरायनानै दङ। दा बेखौ बेनिफ्राय जों बुजिनो हायो जे नैबे ओनसोलाव गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान बियो निस्सय गोनांथि दंथारो आरो बे निट बेसआव 6.3नि गेजेरजों लांनो हायोब्ला जोबोद आङो गोजोननाय मोनगोन। आंबो खावलायगोन सरखारखौ जे बेखौ बोरैहाय इयुनाव थाबैनो बोरै सरकारिकरन खालामनो हायो बेखौ नाजानाय जागोन। डेभेलपमेन्टआनो गैया जादों बेवहाय माखासे। भेन्सार कलेज हिसाबै बेहा गावनो गाव नाजानांगौ जायो। जेरावबो गासैबो भेन्सार कलेज बा स्कुलफ्रानो, खिन्थु दिनैहाय आं नुदों लासै लासै इनफ्रास्ट्राकचारफ्रा जाबोबाय थादों। दा बेखायनो आङो एमपि फान्डनिफ्राय नैबे जिथु बाउन्डारिनि दोरखार जाथारदों जोबोरैनो, बे बाउन्डारिखौ बानायनो थाखाय एसे रां हरनो थाखाय आं सिन्था खालामदों। दा बेजों जिखिनि हायो निस्सय मावनानै लानाय लाथोंसै आरो बेबायदि इयुनफ्रावबो हेफाजाब होलांनो हायोबा आं गावखौनो गोजोननाय मोनगोन। 6.3आव प्रभिन्सियेलाइज जानायनि आखा दं होनना फोरमायगोन नामा? गोदानै मोनसे प्रसेस सोलिबाय थादों, खिन्थु कलेज हिसाबै नंथ'वा। दा सेनियर सेकेन्डारि एबा हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल बे फरायसालिफोरखौ माखासे आसाम सरकारा जिथु खोथा होदों आरो बेबायदि बे प्रसेसा सोलिबाय थादों। नै बिथांमोनहाबो डकुमेन्ट साबमिट खालामदों, जुदि बे बोरैबाय फैयोबा मोजां। ओंखायनो आं सानो आसाम सरकारा जिथु 1780नि जिखिनि आयेन, बे आयेनजों 2020आव माखासे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, खिन्थु बे एक्जिस्टिं एक्टनि गेजेरजों दा मोनसेबो इनस्टिटिउसन बारहोनो हाया, क्राइटेरियाया मिलाया। दा आं आसा खालामगोन जे आसाम सरकारा गोदानै आयेनखौ सोदांगोन आरो जेब्लानो आयेनखौ सोदांगोन।